Biết hai này luôn Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों फिन खेबसेबाव आरो बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै आरो सोरबाफोर गोदान आंनि भिडिअखौ नायसनबायदोंब्ला अन्नानै लोगोफोर साबस्क्राइब कमेन्ट शेयार आरो लोगोसे लाइक होनानै गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनैहाय मा शेयार खालामनो हायो नायनोसै नोंथांमोनहा बयबो एसे बेसेन गोसा समखौ टाइम होनानैबाबो नायलांबानो जाबाय आरोना हेल्प खालामलायदो बयबो लोगोफोर थ'दो बिदिब्ला बयबो आंजों लोगोसे नायफालांदो माइ लामनो नागिरदों आंहा माइ लामनोसैलाय दख'नाखौसो बबाय आं सिङाव पाटि दं आरोना हनै गांनै पाटिया एसे ओंखाम जाखांबाय नों एसे ओमफ्राय नैबे बस्थासे बेखौ लामसै महनसे जागोन आं मारै बै बिफाङानो सेस होथेजोबो सान्दुंखौ दायो दसे मा खालामखुमादों नों मा सिनेमा नायदों दे नायदो स्लें फ्लें फ्लें ओंखाम जानोसै आलु बाथोनजों जेबो गैया फुंनि आदार सान्दुं नांहांबाय नै एबार होनानै लानोसै आङो नों हागोन ना हाया बे हानाय नङा दां ओंखारदो उपाय गैया लामसै जोंहा लोगोफोर Oh my god. आथिं नायनो एसे माबा जोब्बाय बे माबा खागोन लानदों बेयावबो होजागौमोन ना अनो खानांगोन बैथिं लांग्रो Bilden जाबाय नै आंना एबार बैग्रि दंबावोसो बैग्रि फोराननांगौ आइ मा बैग्रिया दोनहैबाय बेयाव नै अ गोलैजोब्बाय बैग्रिया गोलैजोब्बाय सेन बानायदों सान्द्रि गंसे खानो मोनसे दंबावो संग्राय गंसे सान्द्रि गंसे ओरैजाय बारा थाबायना बेखायनो ओरैजाय माखासे लानानै माबाना नङाबा रानल'नाय नङा मामि लायनाय अबाव लायनानै फैखो बिबैजों मा जाखो हा जाबाय सेना गबाय रोङो नों बानायनो मेकामावसो लांनांगोन थोद बेखौ नै बिदियाव सोनांगौ नों दे थिखोलायबो ओरै लां बिदि लां आयौ र' साखाया गिदिंब्रेदों र' आखाया जौगोन आंना गाथ'लाय समान गायाखै बुस्थुआ नै बिथिंसो होनांगोन र' हनै दस्राथिं बारनफिननोसै साइकेला सेना लावद्रायबाथाय मोनसे बख'नांसिगोन ओइ थाथोंसै आं रोङालै बस्थायानो बिरलाजोब्बाय नै बे बस्थाखौ नांगौना दा सिबसिनो एथासै
गोबाव